हेलो फ्रेंड्स बरायबाय बडा जब इनफो यूट्यूब चेनेलाव दा बे समाव एसएलपीआरबी एबा आसाम पुलिसनिफ्राय गोदान अफिशियेल नोटिस मोनबावबाय दा गोदान लारि अफिशियेल नोटिस फैगासिनो दङ बेनो जाबाय नोंथांमोननि साख्रिया जायखिजाया 10 मेनि सिगां नोंथांमोना एपइन्टमेन्ट लेटारखौ मोननो थांगासिनो दङ कनस्टेबल जा एसआई जा कमान्डो जा 10 मेआव साख्रि मोनगोन दा फाइनाली एसए लेभेलाव गोदान अफिशियेल नोटिस बेनो जाबाय 144 भेकेन्सि बेनिफ्राय 7 पोस्ट दङ एसए लेभेलाव बेनिफ्राय कमान्डो लेभेलाव दङ एसए लेभेलाव प्लस मोनसे ग्रेड 4 दङ पोस्ट दा बेयाव नोंथांमोना नोटिसखौ नायनोब्ला क्लिक खालामनाय लोगो गोदान अफिशियेल नोटिस एसएलपीआरबीआव रिलिज जाबाय दा बेयाव बिथांमोना लिरनाय बायदिब्ला जि होनाय दङ पोस्ट आं बेखौ खोन्थाखाबाय स' बिनि गेजेराव नोंथांमोननिया बेनो जाबाय नोंथांमोननि रिजाल्टआ 6 मार्चआव मोनसिगोन एसएलपीआरबीनि अफिशियेल साइटआव स' एसएलपीआरबीनि अफिशियेल साइटआव नोंथांमोननि काट अफनि सेलेक्ट जानायफोरा 6 मार्चआव मोनसिगोन नोंथांमोना डाउनलड खालामनानै नायनो हासिगोन बेनो जाबाय नोंथांमोननि रिजाल्ट एसआई लेभेलाव आरो थ' एसआई लेभेलाव 6 मार्चआव नोंथांमोना मोनगोन स' बिनिफ्राय गावनि एप्लिकेसन नाम्बारखौ बार्डेखौ होनानै नोंथांमोना चेक खालामनांगौ दानिया जायफ्रा पास जायो फिजिकल टेस्ट दङ ना आरो बे फिजिकल टेस्टआ 17 मार्चआव जागायसिगोन 7 AM आवहाय फुंनि नोंथांमोना जायफ्रा हिन्जावफोर एसए लेभेलाव दङमोन बेनो जाबाय APRO लेभेलाव स' नोंथांमोना कमिउनिकेसनाव UB लेभेलाव अब्ला नोंथांमोना 17 मार्चआव दङ SIUB कमिउनिकेसन APRO नोंथांमोना देन 18 मार्च खालि 7 AM आवनो एसआई कमान्डो लेभेला हिन्जावफोरना जागोन माने फिजिकल टेस्टआ जागोन आरो एग्जाम पास जानायफोरा फिजिकल टेस्टखौ होनांसिगोन थिग बेबादिनो 19 आरो 20 मार्चआव 7 AM निफ्राय आसाम पुलिस SIUB बिनिफ्राय कमिउनिकेसन APRO हौवाफोरा खारनांगोन आरो 21 मार्चआव कमान्डो लेभेला नोंथांमोना फिजिकल टेस्टखौ होनांगौ आरो दा बेखायनो एडमिट कार्डखौ मोनगोन फिजिकल टेस्टनिया 9 मार्चआव स' नोंथांमोना 9 मार्चआव एडमिटखौ डाउनलड खालामनांगोन गावनि आइडिखौ होनानै बेनिफ्राय नेक्स्ट लेभेलाव गोदान कनस्टेबलनि काट अफ फैसिगोन जेराव नोंथांमोना 23 मार्चआव कनस्टेबलनि AVUBनि एग्जाम होनो थांगासिनो दङ स' बेखायनो बयबो नोंथांमोना अफिशियेल नोटिसखौ नायबाय था जाहाथे थालाङि बायदि प्लास इउटुब चेनेलावबो नोंथांमोना आपडेट था 29.04 काट अफआ ड्राइभारना अल आसाम थांदों ASTPआव मानोना पस्टआ खम नालाय बेखायनो एसे बारा थांदों बाट जायनाखि आदिबासिफोरा 21 आवनो मोनदों नाथाय जोंनि STF पस्टआ खम प्लास अल आसाम थांदों नालाय बेखायनो काट अफआ गोजौ थांदों आरो कनस्टेबलनि काट अफ थाबैनो फैथारसिगोन नेक्स्ट लेभेलाव